जों जतनो सिप्लाइ गसिउ फियाबा कबि कक साना थांखांके जों थाइसा कक फानो सियासि गलायो बाहाय होनके चिनि मा फा जोंनो गोबां मा कक न गाहाम हामिया फोरोंगो हायफाना गोबां कुक न चिनि खुनजर जों गानिया आबुनि बागैदे जों सिनाय बरक मियागै जों सिप्लाइ इंमानि कक गलायखा जों चिनि बसाबतै न साक बाय थां जायागै चारमानि हाय क्लाय न चिनि बुमा बुफाबो आहायनो जोंनो चारवै खानवै फायो साक बाय थां जायागै न दाबु नों जायावै गायनावै निनि बसानो गानरमा जुमरमा हाय क्लाय न आ जागाव किसा कक साथाय क्लायो ननो साल ताल फुनुगै साक बाय थां जायागै गानगै जुमै फायनाय बरक नसे नों बरम रवै मानिया जाति दफानि बागै सामुं तांनानि हनै नों आं तमुनो अंखरै सामुं तांखांखे जों जाबजागै दे मानो कायसा बलाय न प्रश्न कतर जों जाबजागै दे मानो चिनि दफा यावै दे मानो नों निनि बुमा बुफानोसे अक्रा चक्रानोसे नों बरम रवै मानिया ताखुक बुखुक जाति गोष्ठीनो बरम रवै कुसुगो तिसावै नों दफानो फियावै दे मानो संसारो केबो तंग सकफ्लाय नानि बागै तंगया जों तमुनो दफा yok mung ter mana kakai sekang pila जों चिनि बुमा बुफानो खाबाय मा हामजाग्रानाय उलो याकारै थांबाय मानि यागलो बुमा बुफानि हामजाक मुंनो जों नायसिगै नायतगै जों तै जीबनो फानो मानगलाक बुमा बुफानि लगे आखुक बुखुक बाय जों हामजागलायना लांनाय आ हामजागलाय मुंनि बिसिंतै खरकसा बाय हाबलायै से उलो पायथागो थानसा ओंमनि यागलो जों चिनि मानथायनो जों मानाय मोननाय फायदि जों साय मालायानो आ बुमा बुफा होनमानि बोसोकसे कतर आ जराव मा थैमानि जरा रग बुमा बुफानि मोखां नग्रुग्या मानि बोसोकसे बोखा कस्त आवरंनो जों किसा साय मालायानो आबुनि बागै त्रिपुरि खरां साना मोसंगो जरा तंसानि खासिवै निनि मा फानो खारयना हामजागदि आबुनि लगे निनि दाखुक बुखुक निनि नक्सु नक आरि नि बररकबाय लुकुरकबाय हामजागना जोंदि अब अतिहाया दिनै थाङै खोना फायनाय होनमानि हाय अब दिनै थांखा एबा खोना थांखाखै दै जीवन फानो किफिलै फाया फायदि जों ताखुक बुद्धमोहन जमातिया निखुगनो जों सावै मालायानो दफानि बागै हनै जबा जन्त्र मन्त्र खालायना थांथानि बुमानि मोखां सुदा फानो नरोग्लिया बायथागो गुवाहाटीयाव अंखरै नग फ्लाइट बाय थांना होनमानिबा একটা সময় সিমিনসে ফ্লাইট দङ फियाबा ट्रेन थाङै सगै सारिकनि 6 PM हाय नि जराव आब्रि बागै बुमानि मोखां फानो नग्लिया फायदिफोरनि बिसिंतैनो जों चिनि मा फानो बुसुकके हामजागै तंलायना नां आकक साय मालायानो नरक नाय तंग त्रिपुरि खरां একটা রগো যদি जों একটা রগো রহিমালাই জানকে তাও ফনে রহনাই কनि खाकालाय दंगो इंगो যদি সে একটাও রহিমালি हांकांके हर रगो ब थांगानि अमं कस्त बा रहलिया हिंखाखाय ताव सागै बाक्सा तांग संस्नि जाकबन बुमानि मोखां नुकजाल मालियाबा तांग हिंकांके एमने सि मियानि तिनतानि बा दोक थांहा ओंखाय तिनि जेसे नायसिं पान 12ता जरा रगो नायसिंगानो ओंखाय बरक आसक कदक नायसिं मालियाबा जों साइ रखायं पारादिकि बचं 12तानि सिगां सकाय मालिया हिंके नरक दाहन खायपेलेस दे साइ रखाता बरक कालेक्शन के माइक्लाय रगो जरा कालेक्शन नो हिंकांके चौगियानि नुखुंबा ओंखाय चौगियानि नुखुंजानो बा जों बाहायनो श्राद्धआव फानोखा माइक्लाय मम फानोखा बा किसा बनक फानो चिनि सुबा सकुं सिथों हनै वासंलाय हनता दागतार निनि फाइखानि वासु बाहाय तांवाय नि आवानि साकावा पहिलानो मेडिया संना बाय मारबो ते anu salta phungna buka ko jo mundi ba ani buka ka ei sini uteran no kai thong
Tadi boleh ni bagi pai soba khaner lu ba ko lu so boro bo je so ma se khokja ko ni so ba sa ka ang bo ni bagi belai boro no hambai mara fiya pa mo te ani amana to tini ang malam to mal belia sai ba to khas nai tai talang la ke ba te buba garani sakto mo ba tha sani mari no joto no hamza go ja tha sa te bo tha sa ang ka sum soba khaina ba kisa dik se ding go no ang tai talang la ke ba to khaina han ba khana wa sokro khaima to ka